So रायजोफोर बोरायखौ बोरायखौ बिदाय होखांबाय आङो बिराद खालि खालि नां रुमखौ माने बिथिं थांबाबो खालि बिथिं थांबाबो खालि माने गोसोखौनो लांदां लांदां मोनजोब्बाय आरोना गोसोखौ ओमफ्राय हठात बिदि नागारलांनायाव बिराद दुखु मोनदों आरोना मानो होनोब्ला सानायखौ मोनसे एथ' हठातनो माने आंबो न'आव थांनांगौ जागोन बोरायखौ गारनानै ओमफ्राय बोरायाबो दिनै डिउटि जइन खालामबाय ओमफ्राय दा आंखौबो लांनो फैगासिनो दं फंबायमोना न'निफ्राय स' बिराद दुखु मोनदों बिराद बोरैबा नांदों आरोना गोसोखौ मानो होनोब्ला इमान हठातनो माने बिदि मालाबाबो सानाखैमोन आरो ओमफ्राय स' सरि रायजोफोर नोंथांमोननि सिगाङाव ओमफ्राय भिडिअ लाबोनो हानाय नंला मानो होनोब्ला नाजागोन अब्लाबो गुबुन प्लेसफोराव खालामनो अब्लाबो माने बोरायजों खालामनाय बायदि माने फुललि इन्जयमेन्टआव आं खालामनो हानाय नङा खोमा आरोना बिदि होननानै आं सानो आरो नाथाय सरि रायजोफोर आं बिराद इमोसनेल जादों आंबो पेकिं सेकिं खालामनांसिगोन दा मानो होनोब्ला गासिबो बुस्थुफोरखौ आवटायजोबनांगोन नालाय रुमनि ओमफ्राय बोरायाथ' थांबाय गाबमादों सानदों नामा रायजोफोरा आंखौहा गाबमादों सानदों सानदोंना रियेल होननानै स' रियेल नङा बे मोदैया माजों गदों मिथिबायना ग्लिसारिन नोंथांमोना मिथिखायोना ग्लिसारिन होनोबा माबायदि मोदै गयो होननानै स' सरि दे नोंथांमोनखौ कनफिउज खालामनायनि थाखाय आरो सिरियास जाहोनायनि थाखाय स' निमाहा बिबाय आङो मानो होनब्ला बेसेथो बोरायखौलाय प्रेंक खालामबाय थानो ना नोंथांमोनखौबो दिनै प्रेंक खालामनो होननानै आं बानायबाय खिन्थु बोराया डिउटियाव जइन जामारबाय आरोना स' थेंक इउ स' माच नोंथांमोना एथ'बां आर'ज गाबनानै एथ'बां माने बोर सारस्रिहरनानै आंनि बोराया थाबैनो गोग्गो सावस्रि जानानै गावनि डिउटियाव फिन जइन जाफिननो हाबाय स' थेंक इउ स' माच गासैनिसिमबो स' बिदि नङा जे जों प्रेंक भिडिअ लाबोआ खिन्थु लाबोगोन सम सम नाथाय रेगुलार हानाय नंला आरोना मानो होनोब्ला बोराया डिउटिनिफ्राय मेंनानै फैयो आं बेखौ हठातनो शक जाहोबा प्रेंक खालामबा रागा जोंगोन ना बांसिन बिनिखायनो आं माने मालाबा लाबोनो नाजानोसै आरोना जालायलाङाखै नै माबायानो ओमफ्राय गाबनायखौ माबायदि नुदों एक्टिंखौ खिथाहरबानो जाबाय नोंथांमोना अरिजिनेल मोदै नङा दे बियो ग्लिसारिनसो रायजोफोर स' नोंथांमोनाबो मालाबा गाबनो हागोन खामानि होगोन ग्लिसारिना दे स' थेंक इउ स' माच रायजोफोर आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय लाभ इउ अल बिदिनो सापर्ट खालामबाय था बिदिनो अनबाय था बिदिनो माने नाजागोन आरोना आंबो इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थानो बाय बाय